खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै सा लोंनायखौसो देखायग्रोनाय जाबाय आङो ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअखौथ' नोंथांमोना बांसिनानो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ थेवबाबो आं बुंनानै होनसै दिनैहायनि भिडिअआ आङो दिनैहाय आंनि इउटुबनिफ्राय मोननाय सेकेन्ड पेमेन्टजों आंनि बिखुमजो आइ आरो बिहाव बाबानो माबा मोनसे होनो सानदों ओमफ्रायो नायलांदो नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ ओमफ्राय नै आंनि बोरायाबो मोनफैबाय बाजारनिफ्राय बेदर लानानै साहा आरि लोंखांनानै संनोसै ओमफ्राय आं बिखुमजो आइनो दिनैहाय दख'ना गांसे होगोन होननानै सानदों आंनि इउटुबनि सेकेन्ड पेमेन्ट मोननायजों ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ बानायाखै बुंनाय बायना लाबदो नों इखौल' जादो आं जाया आलुखौ आलु गायनो नागिरदों हा आलु गायनो नागिरदों आङो फोथाराव ना बारियाव दं बोरियाव आलुआनो गाजा गोमो जागोन मखानो आलु होनांगोन ना होनाङा होनदों माइया बेदराव दरनै हादों खोनादो होननायखौ दरनै हाना दोनदो आलु होनांगौनो इखामदाङा बयासो संनो होबाय बाबु मेथाइखौ होबाय बाबु लामाला होबायो दे आयो दैया बारा जादो सेबाखैना संनाया जानायाथ' नांगोन बोसोरबो गोजान एरबाय था आलु हरजासिगोन ना मोनसेयाव आलु थावखौ बारा होदों माबा थावखौ बारा बुरजा होआखैमोन ओमफ्राय बोरै माबा जाहैखोबा मेजेम दंमोन ना आरो बेदराबो एसे खमाय दै होआ होला होगोन मोनाखै दाबो मोनथ'वाखैनो मोनसिगोन र' बाराद्राय मोनबाङैखायनोथ' माने मा होनो थाब दैया रानैखायनोथ' इयाव जफैबाय थाब माने माबा मा होनो मोनबाङा बायदिबा अमाया गारना फैनानै अबेबा थाङो होनबासो मोनो न' इयुनखांबायबा दासो नेबाय थाबा थाब मोनानो इदि होनखांबाय ओंखायनो आं बेयाव जफैबाय आरो फिसा फिसासो ओमफ्राय नै नोंथांमोना बांसिनानो आंनि बिहाव बाबाखौ नायनो नागिरबाय थायो माने बिसोरो बांसिनानो केमेरायाव फैनो नागिरा नालाय बिनिखायनो लाबोनाय जाया ओमफ्राय नै ओरैनोथ' जोङो जेनेबा मागो बैसागो बा माबा मोनसे फोरबोबाथाय होनाय जाखायोआनो ओमफ्राय थेवबाबो दिनैहाय बांसिन आंनि थाखाय आरो स्पेसियेल सान जेन'बा आं माने सेकेन्ड इउटुब पेमेन्टजों आं सानखाना दङमोन आंनि बिखुमजो आइ आरो बिहाव बाबानो आं माबा मोनसेबाबो आं जेसेबांखिनि हायो माने आंहा जेसेबांखिनि केपासिटि दङ बे हिसाबै आङो मोनसेबाबो माने मोनसे गिफ्ट होगोन होननानै आं सानखादोंमोन ओमफ्राय नै आं दिनैहाय आंनि बिहाव बाबानोबो गांसे लाबोदों ओमफ्रायो आरो आंनि आइ बिखुमजोनोबो आं दख'ना लाबोदों ओमफ्राय नायनानै लादो बेनो आंनि बिहाव बाबाया ओमफ्राय नै बेयो आंनि बिखुमजो आइ नोंथांमोना सिगाङावहाबो नुखांखाबाय ओमफ्राय केमेरायाव बांद्राय फैनो नागिरा नालाय आङो लाबोनाय जाया ओमफ्राय
दिनैहाय आङो नोंथांमोना नायनो नागिरबाय थानायखाय जिहेतु आङो इउटुबनिफ्राय सेकेन्ड पेमेन्टखौबो मोनबाय नालाय आङो गिफ्ट होनाय हिसाबै नोंथांमोननोबो देखायनाय जाबाय आरोना नै ओंखाम जाबाय जोंहा दालि जानोसै ओमफ्राय बेदर जोंबो जानोसै जों गाहायावनो जिरायना जागोन दे दे जा जोंबो जानोसै बारा खोमसि नुवाखैथ' ना ओइ लाइट नुहुरनाया मानि नोङा ओइ उनथिंजा जोंनि उनथिंजासो होनदां मोनाबिलिनि बार जानो फैदों नै जोंहा बिबनां आरो सासेयाबो र' टिक्लाया आरो नै मोनाबाय माने एकदम मोनाबाय खैथा जाखो टाइमा दायो मोनाबिलिनि बार जानाय थांनाव एसे सिद्दा ससे थांजागोन फै थांनो फाय बोरो सासेया खोमसियाव नुलायाखै आङो एसे खोमसि रोम जाबाय 6ता जानायावनो ना मोनाबिलिनि बार जाफैबाय आरो जोङो फैद' माबा थाबोबायसो बै लाइट नुहुरनाया दखान नामा मेथाइ जानो हागोन खोमा होमबालाय दासो ओंखाम जाखांनानै मेथाइ दखान दङ दासो ओंखाम जाखांनानै जाला खोमा जायोनो